खुलुमबाय स्टुडियोआव दं आं राजीव बसुमतारी। बे समाव एमसिएलए थामहिनबा बिटिआरनि एमसिएलए सायखं बसुमतारी बिथाङा थांनाय गोलाव सम हाग्रामा महिलारी बिथाङा 17 बोसोर सरकार सालायलांनाय बिथांमोननि खामानिनि सायाव बाथ्रा बुंदों सायखं बसुमतारी बिथाङा। आरो बिथाङा थांनाय 17 बोसोराव माबायदि खामानि मावोमोन बेखौ रोखा बाथ्रा बुंदों एमसिएलए सायखं बसुमतारी बिथाङा। नंगौ, बे समाव नोंथांमोनखौ फोरमायदि एमसिएलए सायखं बसुमतारी बिथाङा 13 नं चिरां दुवार एबा 13 नं चिरां बियाबाव एबा बियाबनि सिङाव थानाय बामोनगावआव मोनसे गिबि मन्त्रि पकिपत निर्मन आसुनिनि मोनसे अन्थाइ खाम्फा गायसनदों। आरो बेनि गेजेरजोंनो बिथाङा फोरमायदों दि थांनाय गोलाव समनि सरकार आरो आथिखालनि प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकार गोबां फारागथि। नाथाय माबायदि फारागथि बेखौबो बिथाङा रोखायै बेखेवनानै होदों। आरो बेनो जाहैबाय थांनाय गोलाव समाव हाग्रामा महिलारी बिथांनि दैदेननाय सरकाराव बिथांमोना सेंसन जायालासेनो एबा टेन्डार जायालासेनो सिगां अन्थाइ खाम्फा गायसनोमोन। थामहिनबा हाग्रामा महिलारी दैदेननाय बिथांमोननि सरकारनि समाव सिगांग्रो अन्थाइ खाम्फा गायसनोमोन, खामानि जायैनि सिगांनो अन्थाइ खाम्फा गायसनोमोन। नाथाय आथिखालनि प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारा सिगांग्रो खामानिखौ सेंसन खालामग्रोयो आरो टेन्डार खालामग्रोयो। बेनि उनावसो एबा खामानि महर होगोन एबा जागोन बायदि महर मोनगोन बायदि खामानिफोरखौसो अन्थाइ खाम्फा गायसनो होननानै बे समाव एमसिएलए सायखं बसुमतारी बिथाङा रोखा फोरमायदों। दानिया फैदों एबा थामहिनबा बिथाङा मा फोरमायदों आरो दिनै 13 नं चिरां बियाबनि सिङाव थानाय बामोनगावआव गिबि मन्त्रि पकिपत निर्मन आसुनिनि गेजेरजों लामा बानायनो थाखाय बे समाव अन्थाइ खाम्फा गायसनदों। आरो बे गायसननायनि गेजेरजों माबायदि बाथ्रा बुंदों थांनाय गोलाव समनि सरकार आरो आथिखालनि 2 बोसोराव मा खामानि मावफुंदों आरो आथिखालनि खामानिया बेसेबां फारागथि बिथांनि बुंनायनिफ्राय जों आबुङै मिथिना लानि। जोबोद गोजोननाय मोनदों। जों नुदों आवगायनि समफोराव जेनिख्रुइ खाम्फायासो सिगांमोन, ओमफ्राय बिनि उनावसो सेंसन। दानिया नुदों जोङो मोनसे सोलायनायखौ जे अन्थाइ खाम्फायासो बेखेवग्रोनाय, बिनि सेंसन जाग्रोनानैसो बिनि उनाव अन्थाइ खाम्फा बेखेवनाय। दा बेवहाय जों एसे पार्थक्यखौ नुदों। गोबां बेबायदिनो माखासे गोदोसोनानैबो थाबोबाय जेखौ इन'ग्रेसन खालामनाय। दानिया जोंना नैबे टटेलि बियो सेंसन जाग्रोखानानैसो फैनानैसो बे खालामनाय। दा बेवहाय खुनु सन्देह गैया। दिनै बे जावलियाबारि टु आथियाबारि बा दतुपुरनिफ्राय मोनसे लामा बियो बिराद गोदोसोनायमोन। दिनै बेखौ प्रधान मन्त्रि पकिपत आसनिजों दिनै बानायनाय जाबाय। बेखौ मोननानै जों समस्थिबासि हिसाबै आं गोजोननाय मोन्दों आरो रायजो राजाफ्राबो दिनै गोजोननाय मोन्दों। आरो बेबायदिनो जोंनि बे ओनसोलाव आरो गोबां बेबायदिनो लामा दालांनि जोंनाव आसनि दंबायो। बेफोरखौ जोङो मावलांबाय थागोन आरो बेखौहाय रायजो राजाफ्रा दिनै नुनानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बेफोरबायदिया जालांबाय थागोन। मानोना दाबो जों बुंनो हायो जे 2 बोसोरल'सो खामानिनि खेथ्रआव आवगायजेननो हादों। थ' बेयावनो गोबां रोखोमनि लामा दालां बान्दोखौहाय आखायाव लानायखौ जोङो दिनैहाय रायजोफोरनि गेजेराव फिथा हानायनि गेजेरजों जों फकास खालामनो हादों। फिउचाराव माबायदि जाहैगोन बेबायदि जुदि खामानिया मावबाय थायोबा? बेबायदि जुदि बोसोराव 4 मोनबा बा 10टा बेबायदि खामानि जाबाय थायोबाथ' हयथ' नेक्स्ट फिउचाराव बेबायदि लामा गिदिर थाहैनाय नङा, अनलि रिपेयारिं थाहैगोन। बेखौहाय जोङो नुदों आरो बियो मोजां इनिसियेटिभ। जेरै चिफ मिनिस्टार जोंनि मानगोनां हेमन्त बिश्व शर्मा सारनि नेतृत्व, जेरै प्रधान मन्त्रि पकिपत आसनि लानानै आरो गुडविल आसनि लानानै बेबायदि लामाखौ फोजोबस्रांनायनि आरो बे जोंनि जेनाखि आसाम बेखौहाय मोनसे जौगानाय देशजों बेबायदि लांफानो गोसो आरो बे खामानिखौ जोङो नुनो मोन्दों। आरो बे जौगालु मुगायाव जों दा जोंनि बे ओनसोलावबो जोङो जौगानायखौ नुनो मोन्दों।